गासैबो आरनाय रादाब नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोबाय। बे समाव दङ आङो आसाम एसेम्ब्लिनि जे बावैसो सिगाङाव जे आसाम एसेम्ब्लिनि जे बुंथिगिरि महरै जे सायख'जानाय बिथां बिस्वजित दैमारि बिथांनि नखराव बिथाङा माबोरैहाय बे नखरनिफ्राय जे देरहासार देरबोनानै माबोरैहाय दिनै नखराव दङ बिथांनो आङो मिन्थिगोन। बिथांनि बिदा बिथांनिफ्राय मिन्थिनो लागोन। बे समाव दङ आंनि सेराव दङ बिथां बिस्वजित दैमारि बिथांनि असे बिदा बिथांनिफ्राय मिन्थिनो लागोन जे नोंथांनि जे फंबाय बिथाङा दिनै जे आसाम एसेम्ब्लियाव जे बुंथिगिरि महरै बिथाङा बाहागो मोनबाय। बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? आदसा आंनि फंबाय बिस्वजित दैमारि बिथाङा दि दिनै आसाम एसेम्ब्लियाव माने बुंथिगिरि जाहैबाय बिनि सायाव माने जोंनि नखरा आरोखि आंजों लोगोसे नखरा जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि नखरा ओरैबायदि गोग्लैसोनायमोन जाय नखरा दिनै माने बेबायदि नखराव देरलांनानै बे गामि गोथौनिफ्राय दिनै दि आसाम एसेम्ब्लियाव बेबायदि बुंथिगिरि जाहैनो हाबाय बिनि थाखाय जोङो बहुद साबायखर आरो। बिथाङा जे उन्दै समाव माबोरैहाय सोलिबोनानै जे दिनै बे थाखोसिम सफैनो हाखो आरो बिथाङा उन्दै समाव मा खामानि मावबोयोमोन? जों जेब्ला उन्दैमोन माने जोंहा नखरा ओरैबादि अबस्था गैयामोन माने बुंजाया आरो दा जोङो बिदिनो फार्स्ट गिबियाव आरो जों फरायदोंमोन जमायैनो फरायदोंमोन। बियो आंनिनो उन्दैमोनथ' जों लागालागिमोन आरो जों माने सुवागपुर एमभि स्कुलाव फरायदोंमोन। बिनिफ्राय फरायनानै खुनुरुखुम नावकाटायाव एमइ स्कुलाव फरायहैदों। बिदिनो बिराद उसुबिदानि गेजेरजों माने लंपेन्ट गस्ला जों माने बोसोरसेयाव खेबसेल' मोनोमोन आरो जिनायखौब्लाबो जोङो सुथाबनानै गाननानै बिदिनो फरायबोदों आरो। नैबे बेलायाव गोबाव सम बिथाङा रायजो सभानि जे एमपिबो जाबोदों। बे बेलायाव बिथाङा मा रायजोनि थाखाय मा खामानि मावबोदों होननानै नोंथाङा बुङो? जेसेबां मावदों गासिबो रायजोनि थाखायनो मावबाय थादों। माने जोंनि नखराव इसेबां माबा नङाबाबो जों खुनुरुखुम बिदिनो सोलिलांनानै बियो रायजोनि एखे सिगांनिफ्रायनो बियो एबसु आन्दलननिफ्राय माने खालि रायजोनिल' मावबाय थादों आरो। थारमाने न'आव बिदिनो एबसु आन्दलन समाव थानोबो हायि जादोंमोन नालाय बेलेगाव थायै बिदिनो माने रायजोनि थाखायल' बिदिनो मावबाय थानाय जादों आरो मोनसे समाव जे बिथांखौ जे नर्थ इस्टनि जे किं होननानैबो बुंनाय जादोंमोन जे बे बेलायाव बिथाङा बे बिबानखौ एंगारनानै दिनै आसामनि एसेम्ब्लिनि जे बुंथिगिरि महरै मोननो हाबाय। बेवहाय बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? सिगां मा होनो नर्थ इस्टनि मा होनोमोन नर्थ इस्टनि किं होननानै मोनसे सरसा जाबोबाय एसे नामजादा जाबोदोंमोन आरो दा बिनि बे एमपिखौ गारनानै बे दा एमएलए माबा जानानै दा दि आसाम एसेम्ब्लियाव मा होनो बुंथिगिरि मोनबाय बैनिख्रुइ जों मिथिनायाव आरो दा नैबेहा एसे माबासिन आरो माने बहुद दायित्व गोनांसिन मान सनमान गोनांसिन होननानै जों मिथिगौ दा। ओंखायनो जोङो गोजोननाय मोन्दों आरो जोंनि नखराबोदि बिदि एसेम्ब्लिखौ सालायलायहैनो हानाय जाहैबाय बिनि सायाव जोंहा बिराद गोग्गाथाव आरो। बिथाङा जे दिनै एसेम्ब्लियाव बिबान मोनबाय। बिबान मोननायनि गेजेराव रायजोनि थाखाय माबोरै खामानि मावगोन होननानै नोंथाङा सासे बिदा महरै जे आसा खालामो? आंथ' सानो आरो सिगांनिफ्रायनो रायजोनि थाखायथ' बिराद मावबोखादों मानसिया आरो एबाराव बांसिन रायजोनि थाखायनो मावगोन बेखौ आं आसा खालामो आरो। जोंहानि नखरा ओरैबायदि गरिबमोन माने मा बुंनो जोंहा फादारा आरो आफाया खेथियकमोन फार्स्टआव ओमफ्राय उनावहाय बियो मैदेर मावद जादों आरोखि मैदेर मावोमोन। बिदिनो न'आव बारा थाबाङामोन बे गोदो महलाव मैदेर हमनो थाङोमोन। माने बोसोरसेनि उनाव गाहाम बिदि मैदेर माबानानै न'आव फैयोमोन आरो। ओमफ्राय जोंहा मादाराबो जेबोथ' रोंखायामोन नालाय सिगांनि मानसि बिदिनो बिराद खस्थ' होयो आरोखि मैगं थाइगं एसे फैयोमोन जोंहा बेफोरखौनो लाफा फाननानै माबा फाननानै बिदिनो माइरं बायना लाबोनाय जों गोसोआव दं आरो बिदिनो जों उन्दैबा। ओमफ्राय आफायाबो एसे थाब गोमादों आइया थांग्रोनो सिगां बिदि आरो। ओमफ्राय जोंनि नखराव
जों गासै बिदा फंबाय 6 जनमोन 6 जनाव सासे गैला 1 नाम्बारा गैला ओमफ्राय 2 नाम्बारा दङ दा बियो एलपिनि हेडमास्टार देग्लाय रिटायार जागौमोन ओमफ्राय मानिबा थाखाय 1 मासनि उनाव जागोन आरो बे दाख्लै मे 1 थारिखै जायाखिसैना जुनाव जासिगोन 3 नाम्बारा गैला बेबो कारेन्ट सर्ट जानानै गोमालांबाय 4 नाम्बार दङ सासे आंनि देरसिन बियो एलपिनि मास्टार आं 5 नम्बर आरो जोंहा दा फंबाय बिश्वजित दैमारिया सबसे न'खरनि लास्ट आरो जोबथा बेखिनियानो न'खरनि माबाया दङमोन जोंहा बिब' 3 दङमोन हाबा जाजोब्बाय बिसोरो दा सासे गैला आब' देरसिना गैला सानैया दाबो दङ आरो गामियावनो दा बिराद गरिबबो नालाय जोङो बिदिनो सुवागपुर एमबि स्कुलाव हाबदोंमोन माने जोबोद उसुबिदानि गेजेरजों आरोखि जों ड्रेस पाति मोजां मोनामोन बिदिनो जों फरायबोदों गेजेर गेजेर मोसौ थोसौ गुमोमोन जोङो बिथाङाबो गुमोमोन आरो गेजेर ससेयाव आरो एमइ स्कुल फरायनाय समाव एमइ हाइ स्कुलावनो होनदों जोंहानि नावकाट फार्स्टआव सुवागपुर एमबि स्कुल बेनि उनाव नावकाटा हायार सेकेन्डारि आरो एमइबो दंमोन ओमफ्राय बेवहाय जोंहा आदा देरसिन दखान होयोमोन नावकाटायाव साहा दखान बे साहा दखानाव थानानैबो बियो स्कुलखौ फरायदोंमोन आरो बै समाव बिदिनो बिराद खस्थ' जारलानि गेजेरजों फरायबोदों आरो आङो गावनि बिबनां जायो बियो बिश्वजित दैमारिया बियो एसेमब्लियाव बियो स्पिकार मोननायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो आं सानो बियो रायजोआव जेरैबायदि मोजां रायजोनि थाखाय जेरैबायदि मोजां मावदोंमोन रायजोआनो दिनै बेखौ एसेमब्लिसिम स्पिकारसिम दैथायहरबाय जेला आरो रायजोनि बियो आरो मोजां मावबावथों होननानै आङो बिबाजै हिसाबै आं बोर साबस्रिहरो आरो आसा खालामोदि बियो रायजोनि थाखायनो मोजां मावलांगोन होननानै आं आसा खालामो